Sapuriनि ini दै semen nadi होननानै बुङो दैया बिराद निलाखा रङाव semen nadi लोगोफोरा मा जाबावगोन गासैबो सिरि सिरि जाजोबथारबाय आरो मेनेजार खिथा लोगोफोरा मा जाबावगोन माला मोनहैबावगोन होननानै जिंगासिदों आंबो जिंगासिनाङा मोनहैथारसिगोन खिथा मेनेजार जाक्रिया स्टान्टि जाक्रिया स्टान्टि Hari next try. फैयै फैयै जों जनाय मोनबाय जनायाव दा जोङो लामानि सेराव बाजै हटेल दङ बेयाव जोङो ओंखाम जानोसै माने जों थांगोन ना दंबावो ना 100 किल'मिटार बेखायनो जों ओंखामखौ जानानै रेडि खालामखानोसै होननानै जों बेयाव हाबनोसै आरो हटेला नै बैनो बाजै हटेलाव ओंखाम जागासिनो गोथाव जागासिनो जायासैना भायाबो नै स्लिम खालामथारबाय ओंखाम लाबो फाइनालि पासिघाट दा जोंनि बेदर एसे लानो नागिरदों पासिघाट टाउनाव बेयावनो नै नायबाय थादों दा हराव ओंखाम जानो थाखाय बोरमा बेदरखौनो लाखाबाय नै दानखांबाय लानोसै पासिघाट टाउनाव मोनफैबाय नैबेनि एरियानो पासिघाट पासिघाटआव जोङो बाजार खालामनो आलु थाव पियास कुसुम लानो नागिरदों माखासे लोगोफ्रा इयाव दङ फैयाखै मनाव दङ आलु कितना किलो आलु लानोसै पियास लानोसै जों बिथिंनिफ्रायनो फैदोंमोन जनाय जानानै दा ओरै फारसे थांगोन जोङो सेरिक वाटारफल नायलांनोसै ओमफ्राय र'यिं ओंखारनोसै जोंहा फंबाया
फंबाया आलु लागासिनो आलु मोनफैबाय जों केम्पआव दयनि हांग केम्प दुगैग्राबो दंलायो दा दयनि हां केम्पआवनो लोगोफोरा दा केम्प बहायगासिनो रेडि खालामगासिनो नै टेन्टखौ गाहायाव नै प्लास्टिक बखाबाय रेडि खालामगासिनो दे थाब थाब रेडि खालामदो उन्दुथारनोसै मेंथारबाय ओइलै इथिंबो नाख्रं होदों सार टेन्टखौ रोंदोंना एसे सोलोंदों दे माने आं दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरो बानायनायखौ सोलोंदों बिदिब्ला सारा दिनैसो फार्स्ट टाइम थागोन आरो टेन्टआव ना फंबायालाय दिनै सेकेन्ड टाइम ना फार्स्ट टाइम आं 3 टाइमसो जाबाय 3 टाइमसो जाबाय ना दे ओमफ्राय नै बिथिं नै दं जोंहा कारिगर सार बोरै खरफ्रालाय दा दिनै मा आइटेमखौ बानायनो सानखो दे थिगानो माने रेडि खालामगासिनो बिथिंजाय नै